आङो नैबेयाव दं दा पिज्जा अर्डार खालामदों आङो लेजिस पिज्जायाव आयु नों सिनायो दे थ' नै पिज्जा लाबाय पिज्जा रैसुमिनि ओमफ्राय नै फिसा फिसा थौसाय दोननानै फैसाय आंखौ थ' बाबा औ दे थांसै बेयाव गाखो दे औ दे गाखो थ' नै फिसालाजों बिफाजों फैदेरलायबावबाय नैबेथ' स्पाट नैबे मिक्स पार्टनि लोगोफोरनो र' बाबा दा समावब्रा आगरा नै बिसिनाव मोजां सादोरा बिदि सिम्पोलनो dokonaর নাম কি পদ্মনি
बिदि बेग पटलि बेग नै नांगौबा मोजां मोजां पटलि बेग सादोरनि नै दख'नानि